आफा आं नोंखौनो खुलुमबाय आफा बिनानै मोनाबा खावनांगौ आफा खावनानै मोनाबा सिख'नांगौ आफा नोंनि अननायाव आं जोबोद गिदिरथार माहाजोन जाबाय आफा माहाजोन जानानै गैयि निखावरिफोरनो अननानै 10,000 हरनो हागासिनो दं आफा नाथाय मोनसेल' दुखुसै आफा हिनजावाथ' साबा जाखाबाय आफा दा सासे बिहार पान्जाबनि हिनजाव गोजौ गिदिर मोनोब्ला जाहाथे फोलेरफ्रा गिदिर गोजौ जायो आफा बेखौनो बोर बिबावदों आफा सासे मोननायनि बानायसोमोन फैदो लाइनाव गावखौनो फुजा होखोना माखोब्रा आंबो बेखौनो सानदोंलै माथो गाव एखेथार गावनो खोमालै ए माथो फंबाय दाजाबसोलाय औ जिराय जिराय औ, आदा जिराय समाज फंबाय जिराय जिराय जागोन जागोन जिराय फंबाय जिराय उफ आं दाख्लै बुंनाया आदा नैबिसोरनो दाखालि बुंनाय अ आच्छा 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 मोजां मोजां लाफा आरो दुगाननाया बिसोरनो नामा औ आदा आच्छा मोजां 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 जोबोद मोजां नोंसिनि खोथाखौ गासिबो बे नोंबाय दाजाबानो गासिबोखौ खिन्थाजोबखाबाय नोंसोर जेबो सिन्था खालामनांगौ गैला बाबुमोन लेखा रोङाबालाय मा जानो आंनाव खामानिया जोबाखै मानसिसो गैया बाबुमोन मानसिसो गैया सार जों नोंनिसिम जोबोर आसा खालामनानै फैदों जों जोबोर गोरिब सार जोंनाव साइकेलबो गैबावा ओहो बिसिम फैनायावनो जों अमा बोरमा फानलायनानैसो फैनांदों सार माबाफोर जागोनदां साननानै सार नोंनो जोंनि इसोर आच्छा जागोन औ सार जों माने बे हाल खदाल बाननानै खामानि मावनायखौ गोसो गैथारा बे मोसौनि उन उन खारनो गोसो गैथारा जोंहाबो स्करपिय बायनायनि सिमां दङ माबा मोनसे खालामथारदो सार होनबायना आं नोंसोरखौ जेबो सिन्था खालामनाङा आं गोसो जाबा नोंसोरखौ क्रर क्रर थाखानि मालिक खालामनो हायो जेबो सिन्था खालामनाङा आजिखालि लेखा रोङियासो रां खामायो लेखा गोरोङासो गारि फुगारग्रा जायो आजिखालि माखौ सिन्था खालामदों खालामनाङा खालामनाङा खोनासं नोंसोर सानैबो आं नोंसोरखौ दिनै सानैखौबो आनजाद लागोन मोननै आनजाद लानाय जागोन बे आनजादाव जुदि पास जायाब्ला नोंसोर सानैखौ आनजाद माने सार जोंथ' क ख ख ख आ आ इ जों जेबोखौनो रोङा नामखौनो लिरनो रोङा सार जोङो हाब बुरबक आंनि आनजादा लेखा गोरोंजों सोमोन्दो गैया लेखा रोङाबाबो जायो आंना मिथिबाय मोजांलै मोजां लेखानि अनगायै जों गासिबो आनजादखौ आखा फाखा हाखायो बुंल' नों मा खालामनांगौ जों रेडि दे बिदिब्ला सेथि आनजाद आंनो मोसानानै देखायदे जों मोसाया नों जोंखौ बिदि बुंनो सानदों नामा जों मोसागोनसो औ जों मोसागोन दाजा फंबाय टेपआ दामना हो जागोन आदा
बे न'खौ नायनाय मोजाङै बे न'खौ नायलाय मा बे न'खौ सिफायनांगौ नामा होद बुरबक बे न' सिङाव लाफाथि दं बेखौ आंनिसिम लाबो लाफाथि हिनजावखौ लायनायावलाय मा गिदिर खोथा र' लायनां ओइ र' हिनजावनि नाम खोनाबाय नालाय आवगायथारलायबाय दा आरो हिनजाव नुबानो खुगा ब्लां खिनानै थाहैगोन र' आं लायनि दे थां दानिया नोंनि फाला नों थांदोलाय थां बानायसो बेफोरबायदि खेलाखौ जों गामियावनो गेलेबोखाबाय जोङो मोसा आरो लख्रानि हाथाय सानग्रासो बेलाय सैमासो गोजोनबाय आं नोंसोरो बे आंनि आनजादखौ फुरा खालामनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय थ' फंबाय जोंहा थांदिनि थ' आदा होमबालाय थ' सैमाया बक्सिं रोखोमालै आंलाय हिनजावसो नंदोंमोन खोनासं लाफा आरो दुगा नोंसिनि खामानिया दिनैनिफ्राय जागायबाय नोंसोरो दिनैनिफ्राय रां खामायनो हासिगोन र' नैबे जाबाय बांगाल अजानि थाफिस बेखौ नोंसोरो मोनफा मोनफा ला नोंसोरहा जोबोद उपकार जागोन जै बांगाल अजानि दानिया थांनो हासिगोन माखासे खामानिफोरखौ नैबे दाजा फंबायानो गासिबो खामानिखौ बेनो खिन्थाजोबसिगोन थ'दो बानायसोमोन बेफोरबायदि मोजां खामानियाव गोबाव खालामनाङा थु रथ' आरो खोनासं नोंसोरदि आंनि थाखाय खामानि मावगोन बेखौ रावबो मिथिनो मोननाय नङा नोंसोर पुलिस अफिसारफोर बायदि खामानिखौ मावगोन बिनिखायनो दुब्रि बांगालनि अजानिफ्राय बे थाफिसखौ लाबोनाय जादों बे थाफिसानो नोंसोरखौ जै खालामगोन दे फंबाय दाजाब बिदिब्ला थांनो हासिगोन दे जागोन दे जै बांगाल अजानि जै बानायसोमोन औ जायगायाथ' बैयावनोलै नोंसोरल' मोजां मावना फैदो दे खामानिखौ जागोन आं थांफिनसै जागोन दे जागोन थांदो दे जागोन बैयावनो ओइ आदा आजिखालिनि भिखारिफ्राबो बिदि ड्रेस गानो नामाब्रा न बे 10 थाखा लानानै थां ए साला जोंखौ भिखारिसो मोनबावदों नामाब्रा बेलाय र' देखायनां ओइ जाम्बा जों भिखारि नङा
जों नोंनाव 50 लाख फैसासो लांनो फैदों 50,000 मा बाव खेलानि जायगा मोनफैदों नामा ओरैनो खरपाथि गैलायलाङा आहा फुंनिफ्रायनो खेलेनायसो मोन्दों साला सैमान फिसाया र' बेखौ बांगाल अजानि बोलो देखायनां আমাকে চিনোস না এই দেখো লাট মারমু आइदे नोंसोर खेलाय माराखैना ओइ सेंग्राफोर बिसोरखौ एसे मानजिलाय दा जौ लोंहोगोन आं देलै दाउ अमा बेदर जागोन ना आं আচ্ছা বলেন फैसा हरगोन ना हरा बै बेगाव दं बेगाव लेबारफोरनो हरनो गोनां दंमोन बेखौनो लांदो हा बेखौनो दहायनिफ्राय खिथाबा नों बुजानो गगौमोन ना लांदो बानायसोमोन नोंसोर फैसाखौ गोरलैयैनो लाबोनो हाबायना बानायसोमोन आं लाबोआबाथ' नोंसोरो ओरैनो गोग्लैसोनानैसो थासिगौमोन बानायसोमोन नोंसोर जि मैला नांफबनाय सासे सासे हिरा बानायसोमोन नुबायना जों मिथियामोन ना फैसाखौ बिदि बिलाबायबानो मोनो होननानै नोंबो जोंनो थाब खोन्थायासै नालाय ब्रा औ ब्रा आमाया एसे सिगाङाव खिथाहैब्लानो दाहालागै माहाजोन जानानै साला गावबुरानि फिसाजोखौसो हाबा लानो मोनलायसिगौमोन आङो लस खारग'लांबायसो दाना जाम्बाफोर टाउनाव हिनजावफ्रा आग्लायनासो दङ दिंखिना मैगंखौसो मोननो थांबा बानायसोमोन मिथिबाय लोदो नांगौना ओंख्रि नांगौ गोसोम नांगौना गुफुर नांगौ नोंसोरनो हा बानायसोमोन जों बिदिखौ गारलाबायसो ओरैनो हाब नंगौ नङा जाखोब्रा जोंहा माथो नागिरबाबो मोना मोनबा साबासो लागागोन आं सयथिबो जाम्बाफोर मा साबाल' र' आं नोंसोरनो फैसा हरगासिनो दं र' हरगासिनो दं बानायसोमोन मा सिन्था खालामदों नोंसोरलाय ड्रेसफ्रा मोजां मोजां बायना लाहैना न' बे बेलेग ड्रेस बायना लाहै मिथिबाय बानायसोमोन गाबोन नाय नोंसोरो हिनजावफ्रा खारफाना खारफाया सिथाबगोन नोंसोरजों मा साबाल' थांदो बायना लाहै एबार हले साननिफ्राय जाफुंसिगोन बायदि मोनलां सयथिबो नङा माथोब्रा एबार बे हेलिना फुजि बे गेमस्ट्रि ना मा होनो ओमफ्राय नैबे जुमु एबार बिसोर खारफायाबा गबोगोन नामा नै बिसोरजों नोंसोर बाव सिमां नुबाय थानो ना ड्रेस लायनो थांदो आग्लायनायजों आंनो जौ लाबोफा जागोन जागोन जै बांगाल अजानि थ' थ' ओइ बै दखानाव हाबसै बेयावनो औ थुदो चलो आब' जोंनो नोंनि माबा नांगौमोनलै मा माबा नांगौसै अ माने माबा जोंनो नोंनि ड्रेस नांगौ मा आंनि ड्रेस अ माने जोंनो नोंनि दखाननि ड्रेस नांगौ माबासो बुंफ्लांलाय लांबायलै अ बेखौनो बुंबानो जायोना आंहालाय अ माने जोंनो नोंनि दखाननि ड्रेस नांगौ जों बायनो अ आंलाय माबा माबिसो सानदोंमोन नोंलाय माथो सानामोन बासिदो नै माखौ लायो मानो बासिबावनो मानसियानो एफा साइजबा ड्रेसाबो खम साइज जाखागोन बे लाजोबदो लाजोबदो बे फाग्लाजों थाबाय थानांगौबा गासिबो जुजोबसिगोनसोलै हरलाबायदोलै गानजाबानो जायो जुलाबायना हरदो गांनै गांथामसो जोंना गानजाबानो जायो साइज थाइस नांलायथारा बाहाय दे बिदिबालाय
माथो जाबाय ओइ लाफा फैसाया हरद' जाबाय नै ड्रेसा हरगोन ना फैदो मेरला मोनथारबाय नै फैदो थिगैनो दंलै गाननांगौलै गोदान लानाय बेफोरखौ मा नुफेरबावासोमोन सयथिबो आया औ आमाय बिहरनाया पलिअआ अबावथो मोनो दालाय अबाव मोनो मानेथ' सोंलाबायनोसै आरो जोंबो मोनलोङैया गोबावखासै एसे सुरोबलांसै जोंबो थ'दो होमबा अबा सोंनायसै थ'थ' होद फाग्ला नोंखौलाय सोर सैमायाथ' खिफिदेराब्रा मा सिख्ला सासे नुबानो खुगा ब्लांसिलाबायोनोलाय थोद फाग्ला आं बे सासेखौल'सो बिदि जायोना बिराद साइसलै फाग्लाया मोनबा बिमानि बिहामजोसो खालामनो लांगौ आं बेखौनो जाम्बा दासो बुंलायबाय नोंहा मैया दाख्लै बुंनायमोनब्ला दाहालागै खननैसो खुद मोनथिखौमोन नों जाम्बा थोद आं बिदिखौ रोङाना सोबा जालाबायबा नै जाम्बाना नों बुंनो हाया आंखौ बुंना आं दं आं बिदियाव मास्टारखा मास्टार सयदि नोंगौ एबार खनसे लोगो मोननायाव नों बुंनानै होनो हायाब्ला नोंनि बिगुर थिगुर बिसिबगोन आं गोसोआव ला मिथिबाय नै जाम्बाना जोंफोरा साल खुन्थानो रोदा नागिरनानैबो दिहुनग्रासो सिख्लाखौ नायबानो हमनो हाखायो बियो मा लुगैदों बेनि मेगननि इसारा बिनि थाबायनाय बिनि नायनाय बिनि मिनिस्लुनाय माबा माबियाव नायबानो हमनो हाखायो जे बे सिख्लाया मा लुगैदों नंगौ नङाब्रा नोंगौरा जै सिख्लाया मिनिस्लुनानै एसे गंस्रिलायबाय एसे नायख्लेंबाय साननानै लादो बे सिख्लाया नोंनो मोजां मोननायनि इसारा होदों नों रोंगौलै नों बिराद रोंगौ मिथिबाय नोंनो बानायजोबदो गासिखौबो दासो सिनायदों साला र' आंखौ सासे सनानि फुख्रियाव दुगैनायनि इसारा होदों आं एसे गोजोमना फैनि थाथ' थाब फै सुवारा देन्जारथारलै बे फाग्लाया हागबाय बुनायनि सिस्टेमानो जायोना बे सरखारा बुनायनिखौ सिस्टेम खालामनांगौलै जेराव बुनाङा बेयाव मानो बुनांगौ जाखोब्रा साजोब्बायलै
मालाय बुंखायो रंबादा खिथालाय मान सनमाननि खोथा दं आं आमायनोथ' दा खिथाखा आं खोन्थायाब्रा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा नोंहा होनब्लाबो बुंनाय बायदि जायो फैदो आजा ओइ जारुमान नैबे आंना लोगोआ दहाय जौ लोंनायाव दखानदारजों थिगसे बुजादों आरो इसिनो खोन्थादों नामा नुदों आं खोन्थायाखैना बरिया बरिया फंबाय फै नैबे आंना लोगोआ नैबे दहाय जौ फानग्राजों ओरैबायदि बुजादों आं नोंनो खोन्थादों नामा खोन्थायाखैरा लामायाबो ओरै नों सिदा थांदोल' नुबाय बरिया आं नोंखौ फोथायखायो थेंक इउ आं नोंखौ फोथायखायो थेंक्स नों मालाबाबो खिन्थाखाया ओमफ्राय थौदोल' आं मिथिखाथारो